नै सानैनि थाखाय अय रुम नायनो थांनो नागिरदों गुवाहाटियाव Hey channel, welcome to my guys. gua jangan gua फार्स्टआवनो जों रायज्लायखांबाय माबायदि खुलिगोन मागोन फिसखौ बेसे लागोन ओमफ्राय जों गांसे फर्म हमबाय बेखौ फिलआप खालामबाय
आरो साउन्ड जायो नालाय खोमोरनाया ओंखायनो अफार लागायदों साउन्ड होननानै ओंखायनो आङो साउन्डखौ खमायना होजोबदों। जोब्बायना खामानिया जोब्बायना खामानिया जोब्बाय